Good morning लोगोफोर दिनै फुङाव सिखारनानै आं खामानि मावबायना लोगोफोर ओंखाम ओंख्रि संगासिनो आं दा माने दिनै माइ गायहैनो नागिरदों नालाय आङो माइ गायनो थांगोन आं दिनै ओमफ्राय बाबुआबो स्कुलाव दंना 7टानिफ्रायनो बिसिनाबो स्कुला दिनैहाय प्राइस रानगोन मैया दाख्लै जे प्रग्राम जानानै थांदोंहाय मा होनो Sishu Mela Sishu Melani program जानानै थांदोंमोन ना बाहाय पार्टिसिपेट खालामनायावहाय जोंना बाबुआ एसे माने मोनथाम मोनब्रैसो देरहादों आरोना खारनाय बारनायाव देरहादोंमोन ओमफ्राय दा बेनिनो प्राइज होगोन नालाय ओमफ्राय दा बेखौ बिफाया दोनलांथोंसै आं दोननांला आं दुब्लियाव थांसै आं माइ गायनायाव थांसै आरोना लोगोफोर बाबुजों बिफाजों थांथोंसै ओमफ्राय दिनै ब्लगखौ आङो लानाय नङा आंनि हासबेन्डसो लागोन आरोना लोगोफोर नायलांदो आंनि हासबेन्डआ दा मा ब्लग लालाङो मिथिला मा लागोन नै आंनि मामिया सामब्राम गुफुर देदोंना आंनो थब सिखारफानानै नों मा देदों बाबा सामब्राम गुफुर देदों बाबा नों सामब्राम गुफुर देदो आंनि फिसाया बिमाजों बिराद खामानि मावफायो आंना फिसाया बिमाखौ जि हेल्प खालामो ओंख्रिया जोगोनार मटर बुट पापर भाजा ओमफ्राय बिदिनो आलु एवबाय आङो दा ओंख्रि संगासिनो आरोना नै भास्ताया जाफुंसारा गोथाव मोनो नों बेखौनो बांद्राय हालदै होआसां उन्दै जानायखाय नारबोदो जोंनि गार्जेन नोंथांमोन दिनै खेलाखौ जों दाखालि होदों दा बेनि थाखाय जोङो रिजाल्ट बिनिफ्राय दे ओरै खुलुमहरदो खुलुमहरदो哎呦我的妈！ 有人。 खननाय सोरमोनलाय लाना फैजोबनाया जाफुङानो ना मालायखौ लाना फैजोबो ना जाफुंसार फैदो लांफैदो खुलुमदो लोगोफोरखौ खुलुमनांगौ लोगोफोरखौ दे नै बेगाव लादो नैबेयाव लादो गितानजुलि neng दोनथ'नि नोंनिखौ आं दोनथ'नि दे जाफुङा लायाखै नै मा मिथियो दे खुलुमदो बायद'मोनखौ खुलुमदो दे Gitanjuli
नोंनि साराया मोजां जाखादों नालाय ओंखायनो प्राइज होदों दे फोरोंदो दे बे थांदों नों बैयाव लोगोफोरखौ फोरोंदो दे जाबाय दे जाफुंसार बिलाय नोङो सानसेल' फैदों नङाबा नोङो मोनजोबगोन लोमजादों ना जोंना लोमजादों फार्स्ट प्राइजखौ लादों मोननांगोन